UPPL बोसोरसालिया जुथुममोन दिनै बे गेवलां मेलावहाय आङो डायालासिस हिसाबै बाहागो लाफैदों। बे जुथुमनाया खोब मोजां जादों। रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों, जोंनि कर्मीफ्रा बाहागो लाफैदों। गसाइगाव जिल्ला हिसाबै जोंनि राजनितिक खोब गोख्रों जाबोगासिनो बेवहाय थांनाय समाव मा मावलांखो, उनाव जों मा मावलांगोन, रायजोनि थाखाय जों मा आसनि लानांगौ, बे गासै बागै बे कनफारेन्सआव रायज्लायनाय जायो आरो बे खोब मोजां जादों। मोनफ्रोमबो ब्लक कमिटि, जिल्ला कमिटिनि बे जुथुमाव फैदों। गासैबो जाथि जनगोष्ठी बेवहाय बिभिन्न जनगोष्ठी मानसिफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। खोब मोजाङै जादों आरो जोंनि हान्जाखौ गोख्रों खालामनायनि माखासे थांखिफोरखौ लानाय जादों। खोब मोजां बे जाफुंसार जादों। राजनितिक हान्जाफ्रा जायखिजाया इलेक्सनाव साखाफारा जानानै इलेक्सनखौ देरहानो थाखाय नाजायो। दा फैगौ 2024 मायथाइयाव बिसायख'थि जागोन लकसभानि, बेनि थाखायबो गावबागाव राजनितिक हान्जाफ्रा साखाफाराखौ जादों आरो दिनै हयथ' बेखौनो नुनो मोनदों। जोंबो मोनसे राजनितिक हान्जा इउनाइटेड पिपल्स पार्टि बियो दिनैहाय BTC सरकार सालायगासिनो दङ। आसाम सरकारजोंबो जोङो लोगो सरकार हिसाबै सालायगासिनो दं आरो जोंहा बेवहाय 7 जन MLA दङ, बेनि गेजेराव सासे मन्थ्रि दङ, सासे जोंहा मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ। जोंनि राजनितिक हान्जाया खोब गोख्रों आरो बे गोख्रों राजनितिक हान्जा हिसाबै राइट नाव जों BTC ओनसोलखौनो लानानै जोंनि राजनितिकनि प्रक्रिया बेखौ जों खालामदों। गतिके फैबाय थानाय समावहाय जोंनि क'क्राझार लकसभा समस्ति आरो BTR ओनसोलाव जिथु मंगलदै लकसभा समस्ति गोग्लैयो, बेनि अनगायैबो बाहेरायाव जायफोर समस्तिफोर दङ, बे गासै समस्तिखौ देरहानांगौनि थाखाय जिखिनि जोङो पलिसि बानायनांगौ, बेनि सायाव जोंनि हान्जाफ्राबो जों गोख्रों सानगासिनो दं। खोथाया जाबाय मा, UPPL हान्जाया आसामजों BJP जों लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ। जोंना BTCआव जोङो UPPL आरो BJP लोगो नांनानै सरकार सालायगासिनो दङ। जों मोनसे इउनाइटेड मोनसे सरकार सालायगासिनो दं। दा गतिके टारगेटआ बेनो जे जों NDA हिसाबै, नेसनेल डेम'क्रेटिक एलायन्स हिसाबै आसामाव 14टा जे समस्तिफोर दङ, बे समस्तियाव बोरै देरहाजोबनो हायो, बेनि मोनसे प्लेनिंआ सोलिगासिनो दं। दा बेवहाय गासैबो मेथाइखौ लाजोबनाय जोंनि हान्जायाबो जोङो बे पलिसियाव दंखायो आरो जों मिजिं थिदों एबा लकसभायाव क'क्राझार लकसभा, मंगलदै लकसभा, आसामनि गासै लकसभा समस्तिफ्राव जोंनि जे मोनसे जौथ' जि प्रसेसटा इउनाइटेड जे मोनसे एफर्ट, बेखौ जोङो देरहासार जागोन आरो प्लेनिंजों जों थांगासिनो दं। दिनैहाय परिबर्तन फैनानै प्रमद बर'नि दैदेननायाव BTC सरकार जाबाय। दा BTC सरकार फैनाय लोगो लोगोनो कभिड जाफैदों, बोसोरसेखौ मावनो हायाखै। बेनि उनावहाय बोसोरसेखिनिखौ मोनसे प्लेनिं खालामनाय जादों। सिगांनि प्रसासना गालांनाय जि माखासे उसुबिदाफोर, बेखौ बोस्रांनायाव गोबां टाइम लादों, बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ। नाथाय दा स्टेबल जाबाय। दा गोदान मोनसे आसनिखौ बोरै लानो हायो, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ बोरै सामलायनो हायो, बे मोनसे प्लेनिंजों दा थांगासिनो दं। दा दिनैहाय बायदिसिना माने जनकल्यान आसनि जायखौ बुंनाय जायो, गोरिब मानसिफोरनि जे आसनिफोरखौ दिनै लादों। माखासेया लाखानाय दं, भारत सरकार, आसाम सरकार, बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनांगौ। जेरै MGNरेगानि खोथा, बृद्ध पेन्सननि खोथा, अरुणोदयनि खोथा, बै माखासे स्किमफ्रा आगोलावबो दङमोन। अरुणोदयनि बादै आगोलावबो दङमोन, जेनेबा MGNरेगानि न' लुनानै होनाय आगोलावबो दंमोन। खिन्थु BPFनि दिनाव बेफोर जि माखासे आसनि, बे अराजकता जादों। BPFनि VCDCनि चेयारमेनानो गंबा गाहाम लानाय बेबायदि मोनसे थासारि दंमोन। खुनु ग्राम सभा जायामोन, बिदि मोनसे थासारि दंमोन। नाथाय जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो बै अराजकता जि थासारि बे जोबलांबाय। दिनै ग्राम सभा जाबाय, रायजोफ्रा बयबो ग्राम सभायाव थांनानै सिद्धान्त लानो हाबाय। MGNरेगानि सिस्टेमेटिक खामानि मावबाय, जोंनि न' लुनायाबो सिस्टेमेटिक जाबाय। गासिबो न' गैयै सुबुङा न' मोनजोबगोन, बेखौ गोनो गोथो जानो नाङा, जों मावलांजोबबाय थागोन। दा फैबाय थानाय समावहाय जोंनि रांखान्थि जौगानायनि थाखाय गुबैयै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे साख्रि मोननो हायो। साख्रिखौ बारा मानसिफ्रा मोना, नाथाय साख्रि गैयाब्लाबो गाव थांनानै थानानै जानो थाखाय जाहाथे खाबु मोननो हायो, बेखौ सेल्फ इमप्लयमेन्ट होननानै बुंनाय जायो। बे सेल्फ इमप्लयमेन्टखौ बोरै जेनेरेट खालामनो हायो, बेनि थाखाय प्रमद बर' सरकारा जथेस्थ' खामानि मावबाय थादों आरो जों सानो फैबाय थानाय समावहाय बे आनइमप्लयडनि जि मोनसे जेंना, बेखौ बोरै सुस्रांनो हायो, बेनि थाखाय जों गुदुङै खामानि मावगोन। फारसेथिं जों इडुकेसन सेक्टराव
जथेस्थ' दिनैहाय खामानि मावबाय दानि सुपार 50 मोनसे आसनि लादों जायनि गेजेरजों दिनै IAS अफिसार जों सृष्टि खालामनो नाजादों IPS अफिसार सृष्टि खालामनो नाजादों बेनि अनगायैबो जे स्कुलनि सायाव स्कुल बिल्डिंफोरनि सायाव एखेबारे जिलांबाय बायफ्लेलांजोब्बाय बेखौ दिनै जेनेबा BTC सरकारा 400टासो LP स्कुल ME स्कुल रिनोभेसन खालामनो थाखाय बेखौ दिनैहाय अलरेडि आसनि खालामनाय जादों पार्ट लिमिटेड मोनसे माने पुँजी थायो जोंनाव आसाम सरकारनिफ्राय जि मोन्दों गावनिफ्राय जों जि खामायनो हायो बेखौ बुजाबनानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि खामानिखौ मावनांगौ सिस्टेमेटिक भाबै आसनि लानाय खामानि मावलांबाय थादों आसामनिफ्राय फैसा फैगासिनो दङ भारत सरकारनिफ्राय फैसा फैगासिनो दङ गासैबो मिलायनानै BTCनि बयनिबो जौगानायनि थाखाय खामानिखौ लालांबाय